हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नै आंहा दा दखानाव थांनो ओंखारबाय आरो नै रेडि जाबाय हासबेन्डजों आंजों दखानाव थांनो नागिरदों जोंहाथ' सना रुफा बायनाय दिन एबा धोनतेरासाथ' सफैगासिनो लोगोफोर फिसा फिसा बुस्थु बानायनो अर्डार होनो थांनो नागिरदों आरो जोंहाबो हासबेन्डजों आंजों सनारिनाव लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो बयबोथ' मिथिखायोना धोनतेरासाव सना रुफा बायनाय दिन बायोब्ला मोजां होननानै बयबो मिथिखायो नालाय लोगोफोर जों दा बेखौनो थांनो नागिरदों आरो ओरैनो नेम बायदि फिसा फिसा बुस्थु बानायहोनोसै आरो गिदिरखौथ' मानो नाङा फाङा बायनो ना लोगोफोर बिदिनो नेम बायदि फिसा फिसा बायनोसै आरो मालाय हानायफ्रा बायो जोंहा दा ओरैनो फिसासो बायनो थांनो नागिरदों न'आव थांसै जोंहा Mami. Itu jangan sini. Next, di sini dah. Cak, cak. Tuh, oke dan oke bara jaga. Ele baba. Sebenarnya sunan itu kan menteri banian. Sini sini jangan dukun. Nama, ikut saya dulu, Jadi dia kan deh. Ada, kudu mana kan? Ini जों दखानाव थांनाय फैबाय आरो दा नै नानिया उन्दुबोदों आरो लामायाव बोथोराबो एसे गुसु नालाय फुथुबाय लामायाव उन्दुबोदों नालाय फुथुबाय आं दा नै बिसिनायाव दलर दोनबाय नै बेग हरनानै ओरैनो उन्दुलांबाय आरो सुनाफोर नै आंना फिसाजोआ दसे उन्दुथ'थोंसै आङो दा नै ओंखाम ओंख्रि संनो थांसै आरो थास' बिथ'राइ ओंख्रिसो जानांदों जोंहा दिनैहाय लोगोफोर थास' बिथ'राइ ओंख्रि अमा बेदर संसै नायलांबाय थादो बिदिब्ला नानियाबो उन्दुथ'थोंसै मालाय आराम उन्दुथारबाय जोंना दिनै थास' बिथ'राइजों ना गोरान संसै नै अमा बेदर फ्राय सनाफोर नै संनो रेडि लाबाय आङो सनाफोर साराय दुंबाय आंना थास' बिथ'राइ संग्रोनोसै
लोगोफोर आंना नै थास' बिथ'राइ ओंख्रिया रुइबाय आरो थास'आबो रुइबाय आलुआबो रुइबाय थुग्लिखांबाथाय आङो ना गोरान होनोसै आरो दा थुग्लिग्रोनोसै खामब्रेंगा गोखै होनोसै आङो गोखैया थास'आ गोसोममोन सनाफोर ओंखायनो ओंख्रिखौ एसे गोसोम नुबाय आरो नै सोमबे नुबाय गोसोमासो आइरन बरहा जायो नालाय लोगोफोर ओंखायनो गोसोमखौबो जानांगौ आरो नै आंना अमा बेदर फ्राया मोनबाय लोगोफोर अमा बेदर आलुआ मोनबाय नै थास'आबो मोनबाय लोगोफोर थास' बिथ'राइ ना गोरान गोखैया खामब्रेंगाखौसो होदों आं टेस्टि जाथारबाय गोदैनो थास' बिथ'राइ गोसोमखाय मोनजोब्बाय लोगोफोर आंना गासिबो लोगोफोर नै आङो दा ओंखाम खुरबाय आरो नै थास' बिथ'राइ ओंख्रि अमा बेदरजों आलुबो अमा बेदर गोरान आरो सनाफोर नै आङो दा जानानै लाग्रोनोसै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन सनाफोर